खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय जा थांखि बे थांखिनि बेरेखायै रायजोनि दाब दाब जायगायाव सोमावसारनाया आरो रायजोआव अर जोंनो हमदों। जोंनि बिटिसिआवल' नङा, क'क्राझारावल' नङा, उदालगुरि चिराङावल' नङा, रायजोनि खना खनला जिल्लायाव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय जा थांखि जा केबिनेट डिसिसन बेखौ लानानै गोख्रों हेंथा खालामनानै सोमावसारदों। थिग बेबायदिनो जोंनिनो बर' हारिनि आथिखालनि जाखांफुहांनाय फरायसाफोरा भबिसतखौ साननानै इयुनखौ साननानै सोमावसारदोंमोन थांनाय 29 नभेम्बर खालाराव। आरो बे 29 नभेम्बर खालाराव जा फरायसाफोरनि ट्राइबेल फरायसाफोरनि सोमावसारनायाव माखासे समाव एबा जाय जाथाया जानाङामोन बै जाथाया जादों। आरो बेनो जाहैबाय बिटिसिएलएनि जा एसेम्बलि हलाव हाबनानै माखासे मुवा बेसाद सिमफायनाय जादोंमोन। आरो बे मुवा बेसाद सिमफायनाय आरो बे जाथाय जानायनि गुबै जाहोना मा बेखौ बयबो मिथिगौ। आरो बेनो जाहैबाय एबा बयबो मिथिगौब्लाबो बे समाव फिन आरो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों। थांनाय 29 नभेम्बर खालाराव जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय, बे जाथाय जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय रायजोआव जा आसाम आयेन आफादनि गेजेरजों जा केबिनेट लानायनि गेजेरजों मोनद' हारिनो जा एसटि होनायनि थांखि लादों। बे थांखि लानायखौ एबा बे थांखि लानायनि हेंथायै खुद्रिसारनानै गोबां रोजा रोजा फरायसाफोरा बिटिसि ओनसोलनि फरायसाफोरा सोमावसारदोंमोन। आरो बे सोमावसारनायाव माखासे जाथाय जायो। बे जाथाय जाहैबाय जा बिटिसिएलनि आयेन आफाद, बे आयेन आफादाव गोबां दाङाबाजि जायो एबा माखासे मुवा बेसाद सिमफायो। बेखौ लानानै बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे रिजलिउसन लानाय जादों। आरो बेनो जाहैबाय बै सानखालि 29 नभेम्बर खालाराव जा फरायसाफोरा सोमावसारनायनि गेजेरजों बेफोरबायदि जाथाय जादोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय फरायसाफोरनि सायाव एबा बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव बे समाव गोख्रों राहा लानायनि आयेननि राहा लानायनि एक्सन लानायनि बे समाव रिजलिउसन लादों। आरो बे रिजलिउसन लानायखौ गोबां बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिनाय, गोबां बे ससियेल मिडियानि गेजेरजों बे रिजलिउसन लानाय जाबायदि थांनाय 29 नभेम्बर खालारनि जा जाथाय, बे जाथायनि सायाव फिन आरोबाव एक्सन लानायनि जा राहा लानायनि दा सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरनि सायाव राहा लानायनि एबा एक्सन खालामनायनि बाथ्राफोरखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बे समाव दान्थे बिदान्थे एबा सावरायलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जेराव बेयाव गोबां फरायसाफोर इनभल्भ दङ, गोबां फरायसाफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। थारैनो साफ्रोमबो बेफोरबायदि फरायसाफोरनि सायाव आयेननि राहा लागोन नामा? जेराव फरायसाफोरा मेम'रेन्डामाव रोखा लिरदोंमोन बे सोमावसारनायाव एबा बेबायदि जाथाय जानायाव मालाब्लाबो एफआइआर थिसननो मोननाय नङा होननानै बे समाव जिल्ला बेंगिरिनो बे समाव मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। नाथाय बेनि उनावबो बे समाव बिटिसिएलनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा बे समाव रिजलिउसन लानायनि मोनसे नटिसखौ लानानै गोबां बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों। जेराव बेयाव आबसु दुलाराय बर' फरायसा आफादखौबो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा आफादखौबो बेयाव मुंख'नाय जादों। दानिया नायलांदों बिदिब्ला बिटिसि सरकारनिफ्राय एबा बिटिसिएलनि जा बिटिसि आयेन आफादनिफ्राय जा रिजलिउसन लानाय, बे रिजलिउसन लानायखौ नोंथांमोना रोखा नायलांबाय थादों।